सासे समाज सिबियारि सुबुंनि बाख्नायजाथाव हाबाफारि गावनि धोननि 4-5 लाखनि गंसे शिव मन्दिरखौ लुनो दान होदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव साखाथिनि सिलबान अन्थाइबान्दा शिव मन्दिरनि मुङै सांबान्दा गामिनि रथेन्द्रनाथ ब्रह्मआ 4-5 लाखनि गंसे शिव मन्दिर लुनो थाखाय गावनि रांखौ दान होयो आरो दिनै मन्दिरनि मुङै अन्थाइ खाम्फा गायसननायबो जायो। मख'नो गोनांदि सिलबान अन्थाइबान्दा शिव मन्दिरा मोजां थासारियाव गैयिनि थाखायनो समाज सिबियारि रथेन्द्रनाथ ब्रह्मआ मन्दिरनि मुङै न' लुनो थाखाय दान होयो। कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोना मन्दिर लुनो थाखाय दान अनसुंथाइ मोननायनि थाखाय रथेन्द्र ब्रह्मनिसिम गाहाम हामलायनाय जासिदों। बे परबतजरानि बे जायगानि रायजो राजानि थाखाय बे शिव मन्दिरखौ बेखौ आं गोसो गोथारै लुनानै होनाय जाबाय। रां खरसा खालामनानै नोंथाङा बे मन्दिरखौ 4-5 थांगोन। 4-5 लाख बेबायदि मा बुंगोन बे समाव? बे समाव माने बिसोर बे समाव माने 10-15 बोसोरनिफ्राय बिसोर बे जायगायाव फालिबोगासिनो दंमोन। बे महामाया संरक्षित बनान्चल हाग्रा सिङाव माने बे मन्दिरा दंमोन। बे मन्दिरखौ दा ओंखाय एसे शिव मन्दिरखौ लुनानै होनो थाखाय माबा होबाय आरो आं लुसिगोन। दा नोंथांनि सिनायथिया? आंनि सिनायथियाथ' आंनि नामाथ' रथेन्द्रनाथ ब्रह्म। बेनो सांबान्दा दान होबाय आरो बे मन्दिरखौ लुनानै रायजो राजानो। दा सुबुंफोरनि गेजेराव नोंथाङा बेबायदि दान होनायाव माबा मोनसे बुंबावनो गोनां दङ नामा? बुंनाथ' बे रायजो राजानि सम्पति जाहैबाय बियो। मन्दिरखौ आं लुना होबाय। बे रायजो राजा मा फालियो बे आंनि दायथ' नंला। ओंखायनो रायजो राजाया बे जायगा बे ओनसोलना फालिथोंसै। आं मन्दिरखौ लुनानै दान होनाय जाबाय। दिनैनि बे जोंनि सिलबान अन्थाइ बान्दो मन्दिराव नोंथांमोननि मिडियाखौ आङो जोंनि मन्दिरनि जानानै रोजा साबायखर बावबाय। दा जोङो बाख्नायनांगोन जोङो एथ' बोसोर एखेबारे 20 बोसोरानो जाबाय फ्राय दा नेरायनायफोरा जों बे थिं गिजियावनो बाबा शिब मन्दिरखौ फुजिबोबाय थानाय जादोंमोन। नाथाय दिनै बिथांनि जे गोसोखांनाय बिथांनि जे गोसोनि आबेगिक जों बिथांखौ साबायखर बावगोन रोजा रोजा साबायखर। दा बिथाङा जोंनि बे मन्दिरनि अबस्थाखौ नुनानै जे गावनि गोसो गोथारै 4-5 लाख जेसेबांखि थाङा मानो बिथाङा गाव दायथ' लादों लुना होजोबगोन जोंहाबो फोथायनाय दङ। जोंनिनो बै समनि एखे बेचआव फरायलायनाय मानसि आरो बिथाङा आं मिथिगौ आगोलावबो माखासे मन्दिरफ्राव दान होबोबाय थादों आरोखि। बिथाङा इसोरनि अननायाव भगबाननि अननायाव दा जोबनो गैयै अगत सम्पति दङ कौटि कौटिनि मालिक। बिथाङा आरो खालामबावथों इसोराव अनबावथों बिथांनि जिउआ जाहाथे गोलाव जायो आं बेखौनो इसोरनि सेराव कामना खालामो। आरो जोंनि परबतजरा एलेकायाव जाहाथे बिथांमोन बादि सोरबाफोर अनफावरि अनसुंथाइ होफैयोब्ला जोङो थाइनै आखाइजों आजावगोन बिथांखौ जोङो साबायखर बावगोन। दा बिथांनि जे जोंनो अनसुंथाइ होदों जे मोनसे शिब मन्दिर बियो जुदि कमप्लिट जायोब्ला भक्तनि समागमा निस्सय बारायगोन होननानै आंबो आसा खालामदों। दा बिथांखौ जोङो मन्दिर तरफनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरोखि बिथांनिसिम। बे सिलबार अन्थाइ बान्दो होनोबा मोनसे मिथिंगाजों मोनसे बुंफबनाय समायना रमायना थासारिजों बुंफबनाय गोबां देब देबीनि आगानफोर दङ। मा बुंगोन बे समाव? बेफोरो जों मोनथिस'वा बै समनि हयथ' जोंनि बे एलेकायाव अन्तत' दुलिगाव पलासगुरि नायगाव सामान्दा बे खाथि खालानि बै समनि आबै आबौमोनहा मोनसे फोथायनाय दङ जे बे मोनसे देब देबीनि जायगा पबित्र जायगा। दा बेहाय देब देबीया दङ होननानै आरो गोथार मोनसे फोथायथि जों दाबो बुंनो हायो। जोंनि नैबे फैगोन बासरिक फुजा सैत्र मास दाननि जों जेला बोसोरारि फुजा होयो आरोखि बोसोरफ्रामबो होयो 15 थारिखआव। दा जों बे फुजा होनाय लोगो लोगो जों बाहाय मोनसे एखेबारे आं बिसास दङ जे बाहाय फुजा होखांनाय लोगो लोगो अखाया जरुर हायो आरोखि। ओमफ्राय दाबो जोङो गोसोखांदों बै समाव आबै आबौमोन बुंलांनाय बाथ्राफोरखौ जे बिराद खरान जायोब्ला बाहाय दाउला गोजा हाथारबानो अखाया हायो होननाय खोथाफ्रा दासिमबो सैथो बादि आं फोथायनाय दं आरोखि। आरो बाहाय स्वयं देब देबीफोरनि मोनसे पबित्र स्थान होननानै जोंबो फोथायो आरोखि। दिनै मोनसे गोथार मोनसे शिबरात्रि फुजा दिनै माबा नोंथांमोनाबो फालिगोन नामा? औ जोङो आजिलै बे शिबरात्रि फुजाखौ फालिबोनाया 5 बोसोर जाबाय।
दा शिबलिंग जेला दंखायो नालाय बेखौबो सासे मानसिया दान होदोंमोन दुलिगाव गामिनि बियुसन ब्रह्म दा बिथाङा बे शिबलिंगखौ गावनि गोसो गोथारजों बानायदों दा बे दिननिफ्रायनो जोङो बे शिवरात्रि फोरबोखौ फालिबोबाय थानाय जादों आरोखि गोदानै मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडि र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल। बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि, साबसिन फेकाल्टिफोर, साबसिन इनफ्रास्ट्राक्चार, एयार कन्डिशनेड क्लास, स्मार्ट क्लासफोर, गेलेग्रा फोथार, सुइमिं पुल, सोलोंथाइ। गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो। अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो? थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो। बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था।